नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ बिराद गिख्रंथाव टपिक जागोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायबानो जाबाय लोगोफोर। भिडिअखौ स्टार्ट खालामैनि सिगाङावनो फंसे बाथ्रा बुंनानै नोंथांमोना गोसो होना भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर। दिनै दिकारि आरो रामदन दिकारि नङा होमबा लोगोफोर? दिकारि आरो रामदन दिकारियाव दिनै गोख्रोङै 6टा जनबस्ति एसटि बिनायखौ धरना होनानै आखायाव बनजार लानानै बर' जाति माबा इलेक्शन गेलेनायफोरखौ माने राजनितिक गेलेनायफोरखौ बन्द खालाम होननानै गोब्राबै माने आखायाव बनजार लानानै माने धरना होनायखौ नुनो मोन्दों। लोगोसेयै सोर सोर दंफायो खाथियाव बा लोगोसे सोर सोर मदद खालामफादो धरना होनायनि बिखय नङा होमबा लोगोफोर? जाहैबाय गिबियावनो टिएमपिके, एमएमके, आक्रासु, बनसु, आबसु गासैखौबो बिथांमोनखौ बेयाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। लोगोसेयै बिनि गेजेराव बर' जाति राजनिति गेलेनायखौ बन्द खालामदो होननानै बिथांमोननि भिडिअ थ्रुयै नुनो मोन्दों। नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला मिथिगोन। लोगोसेयै जाय बायदिया 6टा जनबस्तिखौ जेनेबा एसटि बिनायाव माना खालामगोन नङाब्ला लोगोफोर, जाय बायदिया 6टा जनबस्तिखौ एसटि बिनायाव माना खालामगोन बिनि जाहैगोन बैसोरनि 6टा जनबस्तिनि दुश्मन एबा माने मेगननि नोजोराव माने कुरुक्षेत्रनि दावहानि नोजोराव गोलैगासिनो दं आरो। जाय बायदिया 6टा जनबस्तिखौ बारा होगोन माना खालामगोन बैयाव माने बिसोरनि थाखाय जागोन दुश्मन। जाय बायदिया माने एसटि मोनथावनाङा दा साननो गोनां बर'फोर बिराद गिनो गोनां नङा होमबा लोगोफोर? जोंनि गेदेमाफोरानो मेलेमजिबि बिथांमोनानो जेसेबां माबाफोरखौनो माने पलिटिकेल स्टेट खालामजोबनो हमलांबाय आरो। लोगोसे दाखालिबावै बिसायख'थि उथिनायाव हाग्रामा साराबो बेफोरबायदि माने हा पाट्टा नांगौ ना मागौ ना एसटि नांगौ ना मागौ बेखौनो बिराद गिदिर माने भुल मावना फैबायनो दा। बिराद जाथाया गोब्राबनिफ्राय गोब्राब जालांगासिनो दं। नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांबा मिथिगोन। टु भिडिअ ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायलांग्रोदो। রাজনীতি করা বন্ধ করো, বন্ধ করো, বন্ধ করো। রাজনীতি করা বন্ধ করো, বন্ধ করো, বন্ধ করো। दिनै लाइमकुरि आरो रामदनकारि टिएमपिकेनि बानजायनायाव गासै मिसिं हारिनि जेसेबांखिनि आफादफोर दङ टिएमपिके, एमएमके, आरटिएमएमके, लोगोसे आरसु अल राभा स्टुडेन्ट इउनियन, रामदन दिकारि लाइमकुरि आनसलिक कमिटि आरो आबसु अल बड' स्टुडेन्ट इउनियन जोंनि मिडिल जनाय आनसलिक कमिटि आरो अल देउरि स्टुडेन्ट इउनियन दिनै गासिबो ज' नांलायनानै दिनै 6 जनगोष्ठी जिथु ट्राइबेल होनो गोनां बे ट्राइबेल होनो गोनांनि होनो सायाव माने जोङो बेरेखायै दिनैहाय हान्जा सुरनाय बे हान्जा सुरनायावहाय जोङो दिनै जिल्लानि जानानै जों बाहागो लादों। जोङो बुंनो थाङो दिनैहाय दिनै भारतआ स्वाधीन जानाय 78 इयार्स जाबाय। दिनै 78 इयार्सनि उनावहाय जे ट्राइबेल आरो जाफिननायनि खोथा बिराद मोनसे गिदिर मोनसे संखिनाय मोनसे राव बियो। दिनै 78 इयार्सनि उनावहाय बै समावनो जेब्ला स्वाधीन ट्राइबेल खालामदोंमोन बिथांमोना दिनै जाया होनना बुंदोंमोन। नाथाय दिनै 78 इयार्सनि उनावहाय दिनै ट्राइबेल जाफिनगोन होनना बुंनाया बेयो जोबोद मोनसे गिदिर मोनसे गिख्रांथाव जोंनि थाखाय आरो जोबोद मोनसे लासिंसिं बाथ्रा बिथांमोनसिम आं फोरमायहरो। आरो फिसा फिसा दिनै जों जि हारि हारिसाफोर दं बेखौ फोजोबस्रांनायनि मोनसे षड़यन्त्र जायखिजाया जों दिनैहाय थावरिना थानो थाखाय जों बेसेबांबा जोङो दिनै जों जुजिनानै दङ। दिनै जोङो दिनै मिसिं ट्राइब्स हान्जा जोङो बर' ट्राइब्स हान्जा बा टिवा बा राभा ट्राइब्स हान्जा जायखिजाया जोङो जि ट्राइब्सफोर दं बे फिसा फिसा ट्राइब्सखौहाय बे एसेबां एडभान्स कमिउनिटि दिनै आहमफोरा एडभान्स कमिउनिटि आरो जितु सुथिया मरान मथाक आरो जितु टि ट्राइब्स होनना बुंदों दा बिसोरथ' मोनखादों सरकारनिफ्राय जेसेबांखिनि मोननो गोनां दं बिसोर गासिबो माने सुबिदाफोरखौ मोनखादों। नाथाय दिनैहाय जितु 6 सिडुल एरिया बे 6 सिडुल एरिया जेसेबांखिनि मिनिस्टार्सफोर दङ जों बिथांमोनखौ बुंगोन जे बे बिलनि सायावहाय बिथांमोनाबो गोख्रोङै बाहागो लानांगौ आरो बेखौ नाकस खालामनांगौ। गोजोन्थों। दिनै गासै जोङो 2000नि बांसिन सुबुङा बेयाव बाहागो लादोंमोन। जोङो गासै जोंनि बे हालामनि जोंनि जिथु लाइमकुरि आरो रामदन दिकारि बे हालामनिनो मानसिफ्रा गासिबो बेहाय लैहोर लैहोर फैनानै दिनै जोंखौ सहाय खालामफैबाय। बिथांमोनाबो ट्राइबेलनि सायाव जानाङा, 6 जनगोष्ठीया ट्राइबेल जानाङा बेनि सायाव गोख्रोङै दिनै सोमावसारनायाव बाहागो लादों। एरियाफोरावहाय जेरैहाय जों बिफांखौ जों एसे एसे जों मोन्दों, नाथाय बेखौनो दिनैहाय बिथांमोना मोनसे गाज्रि नोजोरजों नायनानै दिनै जोंखौहाय जिथु ट्राइबेलफोरनि जानाय
ट्राइबेलफोर जानायनि सायाव बिथांमोना दिनै जानो लुगैदों आरो दिनै जों बेखौहाय जोङो ट्राइबेल इउनिटि हिसाबै आस ए ट्राइबेल CC2आ जोङो गासै जों मोनजिब्रै जों गासै संगठनफ्रा जों बेहाय बरसित जाना दं बे मोनसे आमब्रेला मोनसे अर्गानाइजेसन दा बे आमब्रेला अर्गानाइजेसननि गेजेरजोंनो जोङो जि मावनांगौ बिथांमोना जुदि गाबोन 25 नभेम्बराव जिथु विन्टार सेसन बाजेट सेसनावहाय बिथांमोना बेहाय बिल साबमिसन खालामगोन बे बिल साबमिसन खालामनायावहाय जोङो बेखौ जुदि पास खालामोब्ला जों ट्राइबेल माहारि हिसाबै इउनिटि हिसाबै जोङो बेलेग मोनसे जोङो बेबस्था लालायगोन आरो बेखौहाय जोङो मालाबाबो जों गनायनो हानाय नङा आरो जों बेनि गेजेरजों बुंहरो जे जोंनि जेसेबांखिनि ट्राइबेल MLAsफोर दङ